Okay guys गासिनिसिमबो खर'आव थफ्ला लानानै गासिखौबो नमस्ते खुलुमहरनाय थाबाय गासिफोर उफाय गैया ओरैबायदि भिडिअ बानायनो जायगा मोनाखै होननायनिसो ओरैबायदि खस्थ' मा बुंनो गास आइदै मोनबाय दिनैबा हले आयो नै बेयाव थफ्लासे दंबावोसो खर'आव थफ्लानै दङ गोजौआव गैया आयं औवा सवा गैया दिनैबा गैया गोदोना सोदोना सेस थांसिगोन आंहा दिनैबा सैथिनोबो गोदोना थांसिगोन गास दिनैबा हा इथिं बाजैमोना खागासिनो ओरैबायदि खस्थ' होदोंना आंखौ गास बाजैमोना थिखोनाबो हैयाखै आरोखि आंखौ हारसिं लाबोनांबाय आं गास मा होननो एकदम खस्थ' मस्थ' भिडिअ बानायनो सम मोनाखै नालाय बेनिखायनो बेफोरखौनो बानायलाबायबाय आरोखि ओरैसो आरो ओमफ्राय ओरै बाजै मोदों स्राय खेबसे सेलफि लानोसै आरोखि ओरैनो माथो मोरलाला सैथिनोबो बाजै बेसेबां जागोन बेयो आं खर' लानाया अनुमान बुंलाय हैद माबा मोनथिहां होनबाय जारलासो आइदै र' हा 20 केजि मात्र गाइसफोरा यात्ता होनसिगोनलै एसे बारा बुंना हरब्रा मबाइलल' थांबाय था ए सयथिबो फोनराब सैमा खुबुरलां जथा उफ हानाया जादों जानाया गाइस जानाया ओरैबायदि माने मा होनना बुङो क्वालिटिया बिराद मोजां ओंखारदों आरोखि दिनै मात्र जेनेबा बाजि आरोना बिलाइया क्वालिटिया ओरैबायदि साफा ओंखारदों गाइस खिन्थु बाजि माखौ बुङो फोरमायगासिनो आं र' बाजि नैबिदिखौ बाजि होनना बुङोलै गाइस माने राबथानानै थाबाय माने गोरमा क्वालिटि गैला बेयो होमबाबो सेल जायो जानायालाय मोजाङानो अरिजिनेल नैबेफोरो एसे मोजां आरोखि गाइस बेनिफ्राय बाजि होनबाला नैबिदिया बाजि जाहैबाय आरोखि बेयाव बिजौ गोरलै गैया नालाय नैबे बिजौ गोरलै फिथ'थ' दोङो बेयो अरिजिनेल जाहैबाय ओमफ्राय नैबे जाबाय डुप्लिकेट जाहैबाय आरोखि होमबा फैसा दं अबे दब्लायसेखौ दानाखै साफा दानजोब्बाय ओमफ्राय मासेयालाय बोरो मासेया ओइथिं सासे दङ मादैया जोंहा अरिजिनेल मादैया हा बेयावसो अरिजिनेला दङ बिलाइया हा दानो गोदोनासो बे बै आदिबासि हाइथुखौ लिंनांगोन बेयाव खानो मादै खानायफोरा बोरै जादों थिगानो ना हा टा बेलेगिदि बुङोना आरो जारलासोलै सैथिनोबो थिगानो नैथिं बिजौ दङ मोजां दङ एम्फौ जाहांबाय मादै एम्फौ जानायखौथ' मा खालामनो आरो उपाय गैया एम्फौफोरखौ होबथानोबो हाया दा बिसोरखौ होबथानो थाखाय मुलि होनांसिगोन गाइस दे जादों ओइ थफ्लासेखौ लायनो र' ओरै थफ्लासे थाबबावबाय बेखौ लायनोसै लायनानै नैबे बाइकआव बजाय होनोसै आंना न'आ एसे गोजानावसो ओइथिं 3 किल'मिटारसो थांनांगौ खोमादां केमेरायाव नाय सार केमेरायाव बर्थमान सारनि बिलाइखौ नायनो फैदों आं गाइस ओरैबायदि सुपार फाइन ना सारनि बिलाइया खिन्थु बाजि आरोना सारनि बिलाइखौ बर्थमान नायनो फैदों आङो बेनिफ्राय आंनि बिलाइखौथ' नोंथांमोना नुखाबाय दहायनो भिडिअ खालामखांबाय आं ओरैबायदि फाइन ना आंनियाबो बेनिफ्राय सारनियाबो ओरैबायदि फाइन ना गाइस बिलाइया मात्र खोथाया जाहैबाय बाजि आरोना नै गाइस नैबेखौ बाजि होननानै बुङोलै नैबेयाव बिजौ क्वालिटि गैया बे गांनैल' सापाताव थांबाय बियो बे दाम दर खालामनो फैदों आं दा सारनि बिलाइखौ बेसेबां नांगौ सार बुं नांसिगोन 30-35सो बेसेबां नांमारगौ बिलाइया बुं 30-35 मायाव बस्थासेयाव ना केजिसेयाव 30
आं सारनि बिलाइखौहाय 27 होबाय गाइस 27 थाखा होबाय सारनो नांगौ 30 फाग्ला बे नैबे बाजि बे गोदाव सोराव दंफां बोराय खाना लाबोनायखौ बिखौ 30 मोनो बे नोंबो बुंलायनांगौ आरोखि मालानिफ्राय बेफारि जाखोलै नों दालालि होननाय बेनिफ्राय थांनाय हराव थांनाय मैयाना अखा बार फैनानै नैबे फांसेया थांबाय आहा ओरैबायदि मोजां दंफांमोन ना बै बिजौआवनो थब सबायना होबाय बियो दा 12 फुटि खुन्दासे जागोन बेखौ हानांगौ जाहैबाय फुङावनो फैनानै बेखौ दानला होनांबाय आरोखि आङो नङाबा बियो सापात खानो माने खस्थ' जागौमोन नालाय ओइ जोंहा सासे आयं बुरै दोङो गोदोनिफ्रायनो सापात खाबोबाय थानाय जाहानि बारियाव आयं मेंबाय हा मेंबायना मेङाखै सापाता बेसे बुरजा खानो हाखो नोङो माथो बारा बुरजा खानो हायाखैहाय ओरै खादायाव नायनो माबा बान्दिफ्रानो बांसिन माथो ए दे खानायावनो डबल जालांदों माथो दे बिदिखौलाय खानानैआबो आरो गारनो गोनां जादों नंगौना उनाव आरो दे होमबा फाइनालि बेफारिफोरा मोनफैमारबाय गाइस खावला खावलिलै सारा नायनि र' मा दाम होयो बिसोरो बै सासेयाथ' ओंखाराखै नै मोनफैमारबाय गाइस फाइनालि बेफारिफोरा बे गासिबो नै बेफोरखौ सुनानै हरनांसिगोन आरोखि दे सुदो फटाफट र' ओइ मोजाङै सुलाय थिग गैया फाग्ला बेफारिफोरजों नायनांगोन दे आं नायनांगौ ना सोर नायनांगौ अनलाइनाव बरिया बे जाबाय 17 केजि थगायाखै दा गाय 17आनो मोजां लिर सार मोजां लिर बेफारिया लाजिद' नैबे ड्रागननि दे बे मोनथामा ड्रागननि बे मोनथामा ड्रागन माने ड्रागनानो गाइस नैबे मोनथामा र' बेसेबां जायो नायनि ओइ बिखौलाय 20आनो हमगोन नरे 20आनो बियो फाग्ला कारेखा 20 20आ जेनबाय जै 60 केजि जानायनि 15ल' जाबायलै बियो सेस 15 बेनिफ्राय बे बेसेबां जायो नायनि र' गारि गंसे हरनो नामायबाय आङो हागोन ना हाया जालाय हरलायबावो दा 19 ना 20 बिलाय नायदो ओइ दे धन्यबाद जाहा बिथाङा होबाय बिथाङा खायाखै 15 खायाखै बैयाव मा खालामहैखोथाय बैयाव लामायावनो दोनाखै 15 मबेयाव 15 15 नङामोन खोमा 20 ब्रा बै 15 दे दा भिडिअ नायफिनगोन आं नङाबा फाग्ला रेकर्ड लाखादों बियो माबानि पुलुरनि दे जो 17 केजिनि नुदों 17 केजि कारेक्ट 17 17 एदबो इसेबो हेरफेर गैया सयथिनोबो दे बेनिफ्राय बियो जाबाय जै 11 केजि 11 मारै मोनदों 11 केजि बेनिफ्राय 17 केजि नैबे जाबाय सारनि दे बेयो पुलुरनिमोन 12 केजि सारनिया खैथामोनलाय मोनथाम सारनिया टटेल 40 केजि हमबानो जाबाय खनसेयावनो डेलि थाब भिडिअफोरा गोलाव जायो गोलावासो आराम जायो नायनो सोनाया जायाखैलै टाटा रोंमाला बेसे सथिनो फैसाखौबा दा गुरलाब लागोन दे जै 15 केजिनि बाब 25 दे 25 माबा खम बारा खामाखै थिगखौनो आं लांफैदोसो दे मा जाम्बाथाय सिगां थांबा 21 केजि माबोरै मोनदों सार 21 केजि बारा थिग मानो खमखाय फाननानै हरबाय गासै बिलाइखौ लांबाय गारिया थांबाय गारिया रफिद बानायनो फैसा मोनबाय नै बेसेबां दखान खामायनाया मानो हाया नैबे सेंग्राया नै नायना ला मा होनखो फैसा खामायनाया माने थाइनैसो दे होमबा गाइसफोर दोनलायनोसै
भिडिअफोराव गोदानबालाय साफाग्राफोर खालामनो दा बावसै नायदो बिसोर सानै मोरलाखौ ओरैबायदि फाग्लुना खालि सासे सिख्लानि सेलाय बेलाय सेलायगासिनो बिसोरो नुदों ओरैबायदि फाग्ला